BPF हान्जायाव दंमोन दायो UPPL आव बेखौथ' बुंनोसै आङो जोङो दिनैनि जयनिं जानायनि खोथायानो जाहैबाय जोङो दानि गोदान सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ लानानै सारा बुंलांनो गोबां खोथा होदों बे आसनिफोरखौ लानानै जोङो दिनै बे UPPL दलाव जगदान जाफैबाय आरो बे UPPL जोङो जगदान होनानै खामानि मावलांगोन होननानै जोंबो जइन जाफैदों। नोंथांमोना BPF हिसाबै माबाफोर बिबानफोर दङमोन नामा BPF दोलोआव? BPF हिसाबै आंथ' BSUनि जेनेरेल सेक्रेटारिमोन जोंनि रायमना प्राइमारि BPFनि दा आङो बे बिबानखौ नागारनानै फैबाय दा आङो UPPL आव जगदान जाबाय। आरो नोंथांजों लोगोसे सोर सोर फैफादों आरो साबेसे? आंजों लोगोसे साथाम दं मा माने बिबानाव? गेदेट दं गामिनि BCDC मेम्बार आरो जोंनि दङ नै BSUनि एक्टिभ मेम्बार आरो जोंजों लोगोसे फैबावनांगौ गोबां दं जों बेखौ गाबोनसो बुंसिगोन। नोंथांमोना UPPL हान्जायाव फैनायनि माबाफोर थांखि दङ नामा? जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जों UPPL आव फैनायनि थांखिया जोङो UPPL खौ मोजां मोननानै फैबाय आरो जों बिसोरजोंनो अरायसम खामानि मावलांगोन होननानै जोङो बेयाव जइन जाफैबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार जिप साबारि राफ्टिं एलिफेन्ट राइड टी गार्डेन वाक आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9104974956 एबा 9707614012 आरो 98648327334